फैमाल सोर गानहोखो सना नोंनि खाफालनि गोजा सिन्दुरखौलाय मा साननानै मोजां मोनामोन नों आंखौ आजोलि नोंनि बिखा सायाव नोंनि जारौ मोखाङा मानो खोमसि दरसि मानिबा गोसोम जोमै नोंनि मोखां सायाव फैलाव अख्रां बिखा सायाव बिरलांबाय नों आंखौ गारनानै दाबसे मोनहासयै गोजानाव हाबाब सना नोंखौ आं अरायबो हास्थायोमोन प्रसान्त लैथोमानिफ्राय गोथौसिनमोन नोंनि आंखौ गोथार अननाया हिमालय हाजोमानिख्रुइबो जौसिनमोन नोंनि आंखौ मोजां मोननाया नाथाय दिनै बिब्दिब्लाबो नों आंखौ फैमाल खालामनानै गालांबाय सना होलांबाय नों आंनो दुखु दाहानि थफ्ला जुनानै सानाखैमोन नों अनजालिखौ जोनोमाव आंखौ बिब्दि फैमाल खालामलांगोन होनना मोदै रथ' रथ' गाबनानै गिदिंफिनबाय आंनि फैमाल मिजिंखौ लानानै साहारानि गोरान बालाहामायानो सिलांजोब्बाय दिनै आंनि दुखुनि मोदैजों खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि